जानोसैलाय दिनै बरिया मल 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 मुस मुस सुगुर खालायबाय माने बेखौ बिराद मोजां हांगोन दिनै बुस्थुआ रेडि जोबखा दुन्दिया बानलु नै गासिबो दंजोबो जिरा थिरा दंजोबो संख्रि थंख्रि टमेट'बो होगोन नैबाव संगोन बुस्थुआ अरखि जाग्रोथों एसे अरखि गोलैबावनांगौ सुखांबाय बुस्थुआ दोनथ'नोसै र' जाबाय एबार आरामनो मारै बिजों लगायजोबगोन मिक्स दै मासेखौबो लगायखानोसै थावजों आरामनो बरिया लगायबाय बानलु होनोसै थावखौ नांथ'ला दा मिक्स खालामजोबग्रोसै बेबायदि दाथ' बे बानलु जिरा हालदै गासिबो होजोब्बाय सायावल' फुनसै एसे हालदै होबावनोसै बेयाव जाबाय जाबाय सोदो दे उदैयाव सोगोन बेबायदि जाहाथे बे बानलुआ गासिबावबो ओरै नांहैजोबनायनि मेजेम दङ ओमफ्राय सोगोन ओमफ्राय मिक्स खालामजोबसै आरो एबार बरिया बिराद बरिया गोथाव जायो बेबायदि हांबा दे मोजां लगायजोबदोल' थाब होमबानो जाथारबाय गोबाव होमबालाय एसे थाव जाबाय जाथारबाय मिक्स खालामदो मोजां जाबाय एबार गोलाव ओरै गोलाव बिदि खोबसै जाबाय जाबाय हरसै एबार मोजां दोनदो जाबाय खोबदो नारखोदो जाबाय बना खामजोबहांबाय एसे दंबावो दसे थानानै नायनोसै मोनसै मोनबाय बुस्थुआ एबार एखानोसै बे खोलथिजों ओरै हायखोनसै ना एबार सायाव दोननोसै
जाहा मद' बरिया माबेसे मोनबाय जाथारबाय साखिलाय माबायदि मोनथारबाय जादों हा जादों डाइरेक्ट सोदोब्रा दे जाबाय हा बुरजा जाबाय